बिटिसिआव बयनिख्रुइबो अहंकारसिन इएमआ सोरमोन बेखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोनगासिनो दं। लोगोसे स्वयं बिटिआरनि सिएम मानाव गेदेर प्रमद बर' बिथां सारा गावनि खुगाजोंनो मिडियायावहाय दिनै फोरमायना होबाय जे माखासे एमसिएलएफ्रा इउपिपिएलआव जयेन जाफैगासिनो दं, माने जाखाजोब्बाय। प्रमद बर'खौथ' नोंथांमोना मिथिगौ, गाइस आरो रायजो राजाफोर, बिथाङा सैथो थगाया। बेजों लोगोसे जयन्त बसुमतारी एक्जिस्टिं एमएलए प्लास फिउचार एमपि अफ क'क्राझार लकसभा कनस्टिटुएन्सि जयन्त बसुमतारी सारा मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि एबसुनि स्पिकार प्लास भाइस प्रेसिडेन्ट जाबोदोंमोन, आलादा आलादा समाव आरो। दा बेनिखायनो जों बर'फोरा जयन्त बसुमतारी सारखौ एमपि हिसाबै केन्डिडेट मोननो हानाया जोबोद खाफाल गोनांनि बाथ्रा होनदों। सोर बुंदों, मानि थाखाय बुंदों, बेखौ बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन। नाथाय बिएलटि एनडिएफबि रिभलिउसनारिस बेनिफ्राय फैनाय लिडारफोरखौ बिथाङा खाफाल गोनां होननानै साना नामा, बेखौबो दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सहाय लानानै कमेन्ट्सनि गेजेरजों हेफाजाब लालायनानै सावरायगोन। स' दिनैनि भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट जागोन। गिबियावनो आंनि गुरैयै आर'ज गाबनाय, जायफोर बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खनानि बेल आइकनखौ थुनानै लादो, जाहाथे आंनि भिडिअनि गोदान गोदान नटिफिकेसनफ्रा नोंथांमोनाव थाङो आरो नोंथांमोना सानफ्रोमबो आंनि भिडिअखौ जाहाथे मोनबाय थानो हायो। स' हेल' एभ्रिवान, वान्स एगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। प्रमद बर' सारा मिडियानि गेजेरजों दिनै सोर सोर एमसिएलएफोरनि नामखौ लाया आरो जायफोर बिथांमोना बिपिएफआव एमसिएलए हिसाबै दंमोन बिपिएफ दलनिफ्राय, बिथांमोना इउपिपिएलआव हाबफैसिगोन, बेखौ जोबनाय फारसे सावरायहैगोन। बिनि सिगां नैबे रुंगुल बर' बिथां आदाया खाम्फा बरगयारी बिथां सारखौ बिटिसिनि मस्ट अहंकारसिन सासे लिडारमोन होननानै बुंदों। सासन खालामदोंमोन। सबसे अहंकारि मानसियानो जाबाय माने खाम्फा बरगयारी होननाय दैदेनगिरिफोरनि गेजेराव रावखौबो माथो होआ, दादागिरि माबा माबि खोनानायसो बाथ्रा गावसोरनि दैदेनगिरिफ्रानो बुंदों। आरो जायफोरा दायो जोंनियाव फैदों बिएसइउनि सोरबा बिपिएमनि दैदेनगिरि बिथांमोना गोबां बे माने बाहेरा देशफोराव बेरायनानै फैसा थाखा लस खालामदोंमोन, थारमाने जोंनि सरकारि थाखाफोरखौ मिसइउज खालामदोंमोन। जोबोद दुखु गोनां बाथ्रा। दा गोबां समाव जों खोनानो मोन्दों, खोनानायसो बाथ्रा आंखौ बुंदों होननानै बिथाङा दुखु मोनलायगोन। गोबां लाइमोन सिख्लाफोरथ' बे समाव बेरायनो थाङोमोन बिथाङा। दा एक्सुवेलि बे बाथ्राया जुदि सैथोब्ला बेखौ फोरमान होनो हायोब्ला साबसिन जायो। आनलान उनलुन होनलाबाय थाबा उसुबिदा। नाथाय बेबादि मिडियानि गेजेराव केन्डिडेट जाखांनायनि उनाव इलेक्सन खाथिखाय बिनि इमेजखौ गाज्रि खालामनो थाखाय, बिनि भट्सखौ मिनिमाइज खालामनो थाखाय बेफोरबायदि माखासे मिडियानि गेजेरजों सा एलिगेसन लाबोनाया मोजां जाया आदा रंगुल। बेनिफ्राय नोंथाङा हायोब्ला प्रुफ होनानै होबानो जाबाय। बिथाङा लैथोआव सानस्रिहैयोना मायोमोन बेंककआव, थाइलेण्डआव, बेखौ प्रुफ होनानै हो। जों रायजो राजाफ्रा बिजिरगोन अब्ला। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावदों, रुंगुल बर' बिथाङा, जयन्त बसुमतारीया मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि स्पिकारमोन आरो मोनसे समाव बिथाङा भाइस प्रेसिडेन्टबोमोन। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फैनाय सासे दैदेनगिरिया दिनै एमपिनि थाखाय केन्डिडेट सेलेक्सन जादों, बियो बर'फोरनि थाखाय जोबोद खाफाल गोनां बाथ्रा होनदों। एबसुआव थानायखाय हारिनि सिनस्रि आफाद हिसाबै एबसुआ मुंदांखा, बावहाय रावहाबो अबजेक्सन गैया। एबसुआव खामानि मावबोनानै फैनायखाय बिथाङा केन्डिडेट मोननायाव जों बर' रायजो राजाफ्रा खाफाल गोनां जाबाय। नाथाय रिभलिउसनारिस माखासे अर्गानाइजेसन, बिग्रायारि बिफाव लाग्रा एनडिएफबि बिएलटि, बे आफादफोरनिफ्राय फैनाय दैदेनगिरिफोरखौ जोङो जोंनि दैदेनगिरि
हिसाबै मोननायाव जों रायजो राजाफ्रा गोजोना नामा? खाफाल गोनां जाया नामा? बबेबा मोनसे आफादाव थानानै फैनायखौ दैदेनगिरि मोनबानो खाफाल गोनां जाया। जायखि जेखि आफादाव थाया मानो, सामान्य ग्रासरुट लेभेलनिफ्राय थाङा मानो, दैदेनगिरिनि खामानि मावनायखौ नायनानैसो रायजो राजाफ्रा बेखौ अनसायगोन, खाफाल गोनां होननानै साननानै लागोन। नों रुंगल बर' बिथां आदाया डाइरेक्ट मारै होननो हाखो जयन्त बसुमतारीखौ मोननायाव, केन्डिडेट हिसाबै मोननायाव बर' रायजो राजाफ्रा जोबोद खाफाल गोनां होननानै? बेनि एन्सारखौ आंनि इउटुब फेमिलि गाइस नोंथांमोना हरनाय, नोंथांमोना मा सानदों? बेजों लोगोसे प्रमद बर' सारा थारैनो सैथो, नंखाय बुंफेरा बिथाङा। मिडियानि गेजेराव बुंनानै होबाय, माखासे BPF दोलोनि MCLA बिथांमोना कन्टेक्टआव दं गावसोरजों, UPPL आव थाबैनो जइन जासिगोन। दा बेनि सिगां सिगां नैबे भिडिअ क्लिप्सखौ ससे नायग्रोदो। जों खामा बरगयारी आरो जोंहा हाग्रामा महिलारी आरो लोगोसे बायदेव, जों बिसोरनि सायाव जोङो जेरैखि जाया जोङो देरहानाय माबा थांखिखौ जों लागोन आरो। देरहानाय जेबो गैया, जों UPPL नि माने दिनैसिम जेबो मुवा मोनाखै, जों माने जोंखौ नायफैनाखै, जों जेबो मोनाखै। जों UPPL सरकारखौ जों सानदोंमोन माने बायदिसिना होगोन खोमा होननानै, नाथाय जों जेबो मोनाखै आरो। हाग्रामा महिलारी जिन्दाबाद, जिन्दाबाद, जिन्दाबाद। हाग्रामा महिलारी जिन्दाबाद, जिन्दाबाद, जिन्दाबाद। खाम्फा बरगयारी जिन्दाबाद, जिन्दाबाद। भटबरजरा ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोजोननाय गैया। UPPL आव थाबाय 4 बोसोरानो जाबाय, जेबो मोनथाराखै होनदों। गज' ससे मोननायबा आलदामोन। अब्ला दिनै बै MCLA फ्रा बोरै थांगोन आरो सोर सोरनि नामखौ बिथांमोना लानो नागिरबाय थादों, बेखौ मानो क्लियारै बेखेवना होआखै? प्रश्नआ बे जे जेबोखौनो नुहुराखै, हाबा मावनाय रायजो राजाफ्राबो सेटिसफाइड नङा। अब्ला बेवहाय बोरै नोंथांमोना सोरनिबा पलिटिकेल मोनसे एजेन्डा हिसाबै सोरनिबा नामखौ लानानै गुलुं गुजुं खालामबाय थाखो? सिदायै फोसावना होदो, सोर सोर थाङो सोर सोर फैयो, बेलाय थाखायो राजनितिकआव। दा बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ।